मोनफैबाय नै 1 घन्टानि बारा जाबाय दाना दाबो सुजायाखै बे इसोरो दुगैना फैयाखै आंसो दुगैयाखै लकेसना नै अखायानो गारनो रोंला मा जा Hello guys, welcome back to my YouTube channel NB Films. Dini जों थांगासिनो शुटआव उदालगुरि जायगा नामा मा मोनो बागान दा बागान बर' आं बावगारबाय mana मोनो आं बावगारना दोङो दा नै कम्पियाबोखौ लांगोन कम्पियाबो मोननैनो शुट दं आं खालामगोन स' फार्स्ट टाइम कम्पियाबोदो खामानि मावगासिनो स' नायनोसै माबायदि जायो नायबाय था लामाखौ बया अखा खिन्थु अखायाव दा माबायदि शुट लागोन जोंबो मिथिया नायनोसै अखा गारनायखौ नेनोसै अखा गारबाथाय लानोसै अखाया सुरिसै नै अखा बाब्रे जों डिमाकुसि बारबाय नै थांगासिनो दा जायगानि नामखौनो बावनानै दङ र' परामर साहा बागानाव जों दा थांगासिनो उदालगुरि डिस्ट्रिक्टनि नै अखाया गारदो मैयान बायदि खालामनाय मोनबा हामगौमोन दिनैबो थाबैनो गारनाय मोनबा इजा एसे खम जांलायना अखाया दा बम्बेयाबो कल खालामनांगौ अखा खम मोनदोंमोन नै दा टंला हाबबाय मोनफैबाय आयै जोंना फाइनेलि मोनफैथारबाय औ चल आच्छा गुड मर्निं आरो रिटार्न एसे ससे थांफिननांगोन चल बिदि थांनो हायोमोन ओमफ्राय जि हाब्रु आयै लामाया मोजां नङा भितर लामाखौनो दसे नङाबासै फन खालामनो नागिरदों आं बावगारदों दसे बावगारथारो आब'आ देनजारसो हरानो माखौ सोरखौबा बांद्राय गोसोखाङो जां नायलाय थाङा मा दलं होनो बिखो मा दैमा दैया मा सुरित कथा दै दलंआबो मायाव मोनफैगो जों मिन्थिया थांगासिनो बैसोर माथामा लाना फैदों जोंखौ बिथिं नंलादांलै लामाखौ नायनानै आं गिनाय मोनलायलांबाय बिदिथ' नंखायामोन माथो लामा इदि लामाथार ओइ दिननिया फिल्म नंगौना नङा ओइ टाटा मबाइल दिननिया ओइ गारि ओइ मायबा टिपुपु न नागिरबाय थादों बिसोर मायावबा दं दा टिपुपु न'खौ लाव नागिरदों दा मायाव मोनफैगोन we came nowhere मानसिनाव सोंना फैनोसैलां ओइ बोरायनाव सोंना फैनांगोन नै बोरायनाव सोंनोसै आं आबौबाबो आदाखौनो बुंना सोंना फैनांगोन मोनफैबाय नै 1 घन्टानि बारा जाबाय दाना दाबो सुजायाखै बे इसोरो दुगैना फैयाखै आंसो दुगैयाखै लकेसना नै अखायानो गारनो रोंला मा जागोनथाय दिनै जा ट्रायल सोलिगासिनो दामग्राफ्रा इनि जा केमेरामेनफ्रा इनि उन जा जाबायना बेनिफ्राय पिकआप जाबाय दा थांसै भैरबखुन्दआव बेरायनो माबायदि नांखो बेयाव खालामनानै नानिमोन मात्र मेंद' उदैबो साबाय आयु बिसोरा गथ'फोरा इमान सान्दुं गोसायाव खामथाबजोब्बाय गोसोम जाजोब्बाय आङो सोर सिख्लाया गोसोबावगोन दा बै ससे थाबायना फैनानै बया मेंबोबाय थांसै मा जाखो मेंबाय दानो मेंबाय
हांसै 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 आच्छा दा नै जोब्बाय नैखिनाव पेकाबिनिफ्राय जों दा थांगासिनो भैरबकुन्द बेयाव बेरायहैनोसै बेसे मोनसे जायगायाव थाबाय थानो थाबाय थाबाय सिं साबाय आथिं साबाय सेन्देल मानि आंना मुवा मुवा थाखो आथिं आइनै अबस्था गैला मेंबाय गोबाना दै गोबाना गथ' गोबाना नै मेंनायखाय एसे खुसेर रोसि लोंनि र' ओंखार आयु नै मा जाखो बियो सासेया मा जाखो उन्दुनो ओंखारदों खुसेर रोसि लोंनि र' नै बेयाव नों लोङा दा नै खुसेर रोसि होनाय लगे लगे दे खैजोन दङ जोङो साबा 10 गिलासाव उदालगुरि टाउनाव फैफिनबाय रिटार्न आरो सुटनिफ्राय दा मा हटेल नागिरगासिनो Welcome to channel my. ओमफ्राय मामोन ससेया NB Film Channel lagi दे आंनि इन्ट्र' ना होदों Hello guys, welcome back to Hello guys, welcome to my channel. Hello guys, welcome back to my YouTube channel and with films. So ini kangen. Yang ini itu kan ngomong gimana pakai songkrong income. Lonely hotel lah, balu Lonely Planet. Sob single kita itu ahijabu. Yang single nala yun jana fibet. So ini Lonely Hotel lah fibet. Senda, ay. हाबखोदा जानाय बारे दिखाय नै खानाया सिगां फैग्रोलायो मेनु नायगासिनो जोंना सारा मा जानो दं दाउदो अनला अनला दाउदो अनला होदो साम'दो अनला लाबोदो जानो रेडि जाहांबाय जाद' ओइ जादोंना जायाखै गथ'फोर ओइ स' दा जाखांबाय लोंखांबाय आब'मोनाबो रेडि जाबाय दा भैरबकुन्द होलांनोसै ओजों एसे फट'शुट दं दा ओइ स्मक बमखौ लादों ना लायाखै नायखा दंना अ दे थ' होमबा थालांबा आरो ओरैनो बेकार थांगारगोन थांबाया दिनै दहाय फुङाव होन्दोंमोन आं भैरबकुन्द थांना फैनिथ' होननाया दा थांमारनो मोनसिगोन माथो ना बुंनायावनो दा फट'शुटआ जों गायसिगोन स' नायबाय दा ब्रिज खाथियाव मोनथ' सिङाव हाबलायलांनाय जायगायालाय मा जा सिङाव दैमायाव सिङाव थांगोन थ' बा डिजाइन खालामलायना चलो मा दैमा होनो बेखौ फाग्ला दिया आयु बिसिनि दैमाखौनो मिथिया आसरित मा जादों सिङावसो लागौमोन आं अन्थायाव गारि खैजा दोनजागोन दा बेयाव दोनदो थाबायना थांसै हटेलफोरा सब बन्द लकडाउन हटेलफोरा लकडाउन जाना फैखाबाय दे किंसबार्डआ दोङो अ भाई दाख्लै बावै गेम्स आब'मोनानै अन भिडिअ बनायदोंमोन ना नै फाइनालि जोंनियाव मोनफैबाय भैरबकुन्दआव ओमफ्राय नै जायगाया दैमाया ब्रिजानै ओमफ्राय अरुणाचल थांनाय लामाया बैखैनो अरुणाचल थांनाय लामाया दा नायदो दा आरो फट'शुट खालामसै एसे नायबाय था
थाब ओंखारायो 왜 기대 왜 기대 Ada